खुलुमबाय आंनि अनजालु अनजालि नानिमोन बाबुमोन गासैखौबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय नोंथांमोन बयनोबो बावहरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबे क्रिस्टियान चेनेलाव वेलकाम खालामबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौ आङो सावरायनो थाखायहाय दिनैहाय फैदों 7 तारिख डिसेम्बर थामहिनबा मैयानि समाव जि UPPL हान्जानि मोनसे गिदिर सुबुं गमा जानानै थांबाय बेयाव गोबां गाहाय आलासि महरै नुजाफैदों आरो गोबां रायजो राजाफ्रा दिनै थांनानै बेवहाय बाहागो लाहैदों हाजार हाजार मानसिफोर बेयाव नुजाहैदों बेवहाय जों मिडियायाव नुनो मोनदों 2 लाखनि खाथियाव मानसि जादों होननानै जोङो नुनो मोनदों आंबो थांदों दा लामा दुब्लि गासैखौ जों जुदि नायोब्ला 2 लाखनि खाथियावहाय मैयानि समावहाय UPPL हान्जाखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा दिनै बाहागो लाहैनायखौ आङो नुनो मोनदों दा बे बाथ्राखौ लानानैनो दिनैहाय UPPL हान्जानि सापर्टारफ्रा UPPL हान्जानि माखासे व्यक्तिफ्रा फैबाय थानाय बिसायखथियाव मोजाङैनो देरहासार जानानैहाय सरकार दानो हागोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ आरो फारसेथिं UPPL हान्जानि बेरेखा BPF BJP कंग्रेस जायफ्रा UPPL हान्जानि बेरेखा बिथांमोना मैयानि जि जालांनाय गेदेर सुबुंगमा बेवहाय सोरबाया 20,000 10,000 50,000सो मानसि जादों होननानैहाय बुंदों जिखि जाया मानो मैयानि प्रग्रामाव आं सानो 2 लाखनि खाथियाव मानसि जादों आं जाया मानो राजनितिखौ लानानै दिनै गावनि गेजेराव बेबायदि दान्थे बिदान्थे बाथ्राया जाखायो जों बेखौ बयबो मिथिगौ अब्लाबो आं बे बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो बा नोंथांमोननि सिगाङाव आङो खावलायदों आंनि भिडिअनि गेजेरजों जि बयबो गासैबो जोङो बेबायदि दान्थे बिदान्थे जायोब्लाबो जोङो जाहाथे गासैबो जायगायाव गासैबो एरियायाव जेन फैबाय थानाय 10 तारिख जे क'क्राझार चिरां जि जोंनि जानो गोनां बिसायखति इलेक्सन दङ बेयाव गासैबो मोजाङैनो गाहामैनो जाफुंगोन बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायदों गासैबो बयबो गासैबो हालामाव गासैबो जायगायाव जाहाथे मोजाङैनो गाहामैनो गावबा गावनि हामजानाय बिजाथिखौ जेन गोजोन सान्थियैनो जेन भट होनानै देरहासार जेन खालामो आं बेखौ खावलायदों जाहाथे नांलाय खमलाय बुदला बुदलि बेबायदि इना अनागारि जेन जोंनि गेजेराव फैया रागा जोंनाय इना अनागारि नांलाय खमलाया बेबायदिया जोंनि क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआव जेन बाहागो लानो मोना आखाइजों बोलोजों बेखौ बाहाया जाहाथे जोङो ओरैनो गावजों गाव एना एनि सानालासिनो गाहामैनो बयबो भारतनि नौनारि हिसाबै बयबो होनो मोन्थाय दङ हिसाबै जेन गाहामैनो गोजोनैनो बयबो होनो मोनो आं बेखौ इसोरनियाव आरज गाबाय जाहाथे जोंनि हालामाव जोंनि जायगायाव गोजोन आरो खौसेथिया जेब्लाबो थाबाय थायो बेखौनो आं मिजिंथिनानै आं फैबाय थानाय बिसायखति 10 तारिखनि बेखौ बयनिसिमबो गाहामैनो जाफुंगोन होननानै मिजिंथिनाय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।